लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायबाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै मोजां मोनोबा अननानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामना होनो दाबाव ने जा जोंनि भिडिअखौ दोनले बाबा हेलो होनलाय इयाव हेलो नैयावसो बाबा नैयाव नै ओइ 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 इयावसो नै इयावसो होनबाय आयौ बिदिसो होबाय बिदिसो नै इयाव हेलो नायानो मबाइलखौनो दिनैथ' नोंथांमोना मिथिखागौ मा दिन दिनै मोसौ थुखैगोन हिन्दु धोरोमफोराथ' मिथिखागौ बेखौ सोबानो फालिखायो नै जोंना आजाया दासो सिखारदों आजाया दासो सिखारदों जोंना नै खैथा जाखोथाय 6टा 5:45 जाबाय दासो सिखारदों आजाया नै बेरे फुंजानि भिडिअ लादों आबौमोनखौ भिडिअ लानो मा मावदों आबौ नायनि नै माला गाननो गाना लांगोन माला गाना लां नै जोंना नानाया नै दानना मोनजोबनाय बियो बिदिनो मामा दाना मोथानो बामि ना दाननानै मोनदों नै जोंहा नै नैयाव बामि मोनदों मासे ना मानै बामि मानै बरख' खोमा नामा नै बेयाव आरो नामखौबो रोंला बुंनोबो मोसौ थुखैनो जगार खालामदों हांगार फुनदों इनो थुखैनो हांगार मोसौखौ हिन्दु धोरोमनि नेमखान्थि बेखौथ' बयबो फालिखायो मोसौ थुखैनाय फुनखांबाय नै दायो मैगंनि माला खालामनायखौ दायो गानहोबाय नै गोदोनायाव गानहोबाय मा दं इनो मा बिलाइ सबाय नामा इलाय लाव थुखैनो दै लाबाय मोसौ थुखैनो संग्रायखौ नाङाखै संग्राय बाबा ओइ सिमा थांनो बन्द' लाव जा फान्थाव जा बोसोर एरबाय थानो खारलांबाय जिगाबावसो थांखासिगोन दे इयो मोनसे लानोथ' आंबो मोसौ थुखैसिगोन नै बेजों आइ दा दैजों मोसौनो खारला
हो हो ओमफ्राय मोसौआनो खारथिंलाबाय थाबायसो बेरे फुंजानि tuh ini di rumah capek namu gede थांखाबाय मोसौआ इथिजे मैगंखौनो खुबैनो मोनाखै गोजानाव खारलांखाबाय आयाव गाखोदोब्रा जा नोङो बा बेरे फुंजानि बेहासो मायावबा उखुमसेयाव गाखोनो मोनदों हो आजा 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 होनजेद नायथारा गाखोनो मोनाखै खुसिथार आजाया दिनै फुङावनो दुगैबाय साफा जाबाय दुगैनानै लोगोफोर आङो मानामुनि मोनबोदोंलै आङो बे खुदुना मैगंखौ नागिरनो थांग्रोदोंमोन बेनि उनाव बेखौ मोनबोबाय आङो जि गिदिर जोनोमावबो नुफेराखैमोन बेसेबां गिदिरखौ दासो नुबाय आरोना बेसेबां गिदिर मानामुनि नैबेखौ नागिरनो थांदोंमोन आं बेयाव मोनबोबाय दायो नै आङो सायबाय आरामसे सायनानै लाबाय जि गोलावखा सायबाय आङो जि गोलावखा गारबाय आङो दायो बस'लायबाय आङो दा नै जि गोलावथार नालाय बस'लायबाय आरो आङो